Koplai kai kena hamai marwa tai sini pandana jogali dinai sini Ramchandra Ghat ni sini ebla sarna teo monte dole jotto na selot dia baro o selot omoga kaisa sengkrang ni niyo sengkrang horate ko borok bai basa sadako sipai hinai sipai ka फोरोंजागि पाइसुका बेबा सिबाय क्या बननो सिपाइ जों खरका सिपाइ ओ सिपाइ दफानो यक समारनानि बागे हिनाय जों फोरोंजा बा फोरोंजाका ओ कोननो सानानि मुतो आं तिनि ओ जागावा वानवा सिकता तिनि ओ जागा सिनि ताखोचं बुखोचं जत्तो हासो हारुं बलं बिसिनि ताखोरक फाइला जाव कष्ट खालायै वापे हिया पान्ति हिया नै आबन बागै आं नरनो आनि खाबाय खुबाय वानसमाबाय नरनि जे हामजाग माने आबानि बखा बिसिंग तंग खताबो सिनिओ पान्दा जे तेंजा गतामनि बागे पान्दा सौदा जागके भारत सरकार काइसा केरं राजा बौरखा तामनि केरं राजा बका इलिगेल भाबे माने पूर्व पाकिस्तान निफानंगा जे जागा निफानंगा जे तिप्रा हावो बा इंडिया हो बेहायनि भाबे हापायै नक हुक ताङै तंनाय दङ नन्नानि बागै केरं राजा बैरखा सिनि अमित शाह जी आबर परे सिनि प्रधानमंत्री सिनि नरेंद्र मोदी ताबो नुकजा खातामो सिनि तिप्रा हानि जे तुइदुंनाय नायकनाय आ सामुंनो कायचकरि खायनि बागै तिनि बायद्धता मागाव पाबाङो हिंनानि बागै सोर याकार गलाब तामनो याकारिया वानवा सिंता कग कग्र थानानि थाखाके ओ कग कतर जागा गरै तांगै गोबां मा 1947 सालनि सिमे तिप्राहानि काहिनि न नावै फाग्याके रिउै फाग्याके सावै पाया बखा मनागै पियो तापकै गुपुराव सों तामुंखा नाय नायदि दाफे बुसुक गलाय थिके सिनि बर' साग बाय साग थिलायै तामनि बागै थिलायै नाका ओ इलिगेल लंनि बागै ओ इलिगेल लंनो रहनानि बागै तिनि सिलाय बमा थिका ओ सिलाय थिकाने साबो थिका गोबां मा इंडियन फोर्स थिका गोबां मा जनगण थिका तांगि थिका वान सगि मे नायनाय जिता खप्ताय बखर इलिगेल नन्नानि बागै जों तिनि जागाव तबा मा खायका दफा बाय दफा तिनि गोबां मा जागाव आबनि बागै ताबो थिलायनो नांलिया होनाय न जों वान सग लायका सुदु खरां बाय सिमिनो जों ताबो इलिगेल लंनो रहनानि बागै इंडिया गभर्नमेंट सुनो सपोर्ट खायका आ सपोर्ट खायमानि बिसिंतिनो जों तिनि आगरतलाव खरां तिसाना नांखा तावनि बागै सिनि तिप्राहानि तुइफां नायकलफां बतिनि कार्यकारी खायनि बागै आबनि बागै ताखक ताइबो खर सिनो सभा आसुबाय थाकिया जों बसिगांगो ताइबो नाहारुं सिनि तंनाय जुदि असुबायनो जुदि बरफ जुदि कार्यकारी खायजांके इलिगेल माइग्रेन्ट दङ नरइ रहनानि बागै बरफ बेबस्था नागांके सिनो सभा असुबायनो थांनाय फियाबा नरिया नायनि दङ हंकांके सुंताय पाथा गला असबा लागातासो थानाय नि वान सकले नांनाय ताखक ताइबो खर सुं तिनिनि सिमि सुंताबो जखन हायाफां आगरतला हांके तो पाइजां नंखा ओ आगरतलाव से टेंगि रेखा और जखन बुजलि कायसा ओ बुजलि कायमेनि अबनो बुथाय तिप्रा साराव मा जानानै नांनाय अबनो इलिगेल माइग्रेन्ट नंग पुश बेक खालाय रहना नांनाय इलिगेल माइग्रेन्ट नंग पुश बेक खाय रहकांके तिप्रा हावा शांति ताबो नायनाय जे ताखक ताइ बखरो ओ इलिगेल माइग्रेन्ट ताबो खालाय दंखा जागा जागा टेबलेट फालो जागा जागा हिरोइन फालो जागा जागा गोबां जागा ड्राग्स फालो सोनो बुसुक दर तामो खालाय दंखा ताइ गारि काखा गारिनि हटे तत्राव चेन तंखा चेन सकक तालां थागो गरि तंखा गरि सकक तालां थागो यासिदेन तंखा यासिदेन सकक तालां थागो साबो तालां सातार हानि फाइ तंखायले र बाक्सा हंके दालां ताङै कुसुक दालां ताङै तंखा बाक्सा लिडार खवाना जागो बर बिल्डिं से ताङै तंखा बंग जों बाके ननाय आबो कुनुया आबो तुइमा हारङ खेरमु बुक्तुइ सिंनाय आबो जखन तुइ वापै आसार मासो वापै वावै तुइ तखलाय फाके आ तुइमा तुइतर खता मुंनाय आ खेरमु रगबि मा थांमुले आ खेरमु गबि मा थाङे दा माने माथा अबो हायनांनाय जखन सिनि
ইন্ডিয়া গভর্নমেন্ট যখন আরনি হইতে ট্রাক ফোর্স স্পেশাল ভাবে ফোর্স ইয়াফারি রহরানো ডিটেনশন ক্যাম্প সোনামनानै बागा आदागानि हइते रहरानो आबुरो नोंबियां थाना बिल्डिं बक्सासो सुइसि जे इलिगेल तंनाय तारातारि बक्सासो रेडि के तंगे हाजे सान्तिंगानो आबुरो बागै ताखौtai पुकुर आंगा बिसिखौ गोबांवा साया जों दिनै अकक सानानि तंमानिया ताइबो पुसुक बेरेमनि बर' रखसे साना तंमानि जों बायदता मांगा तिनेयाव हासो खापुं हाताय रंनि नखरै तिने अ आगरतलावो तिनि बुसुलि माकाय फैगा तामनि बागै माकाय फैगांके जों जेसेके पानो अबथायनो जानानि नांनाय अबथाय जों मासालिया इलिगेल अकमानसो साइ दंसिवंके जों अजा खरां माति फैगा आबनि बागै हायनाय सोंफारि दिनै पुइला प्रग्राम संसानायनो जों जत्तर बाक्साके खरां पिसाव याफा खरबलायान चिनि रनजित साननि बागै आबनि बागै ताइ कायसा सिनि बुबगरा सिनि हाने बुबगरा बिनि बागै जों जत्तर खरां बाक्साके याफा खरबलायान भारि जों सापर्ट खायमानि बागै आबनि बागै आंते गोबां कक सालिया आनि कक असुख जर सावैनो जतन खुलुमबाय हामबाय।